बाक्सा जिल्लानि हावली बुनमाजानि आमला सिबौ गोसोखां गाजोला फोथार जारिमिनारि गोथार जायगायाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों दुलाराय गुदि बाथौ आफाद, माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि खुंगा 8थि बोसोरारि जथुम्मा आरो सालबारि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 2थि बोसोरारि जथुम्माखौ मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। बानजाय आफादनि दैदेननायाव बाथौसालि फोथारनाय, सिजौ गायनाय लोगोसे बाथौसालि बेखेवनाय आरो बाथौ खुलुमनाय, बेनि उनाव हरेन्द्रनाथ देउरि गाहाय लांगोना बेखेवनाय, आलासि जिरायसालि, जामुंसालि, थान्दै बादा, थान्दै नब्लां, हाथाइसालि, सायनासालि आरो जौस्रां बायदि मावबादा बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुङो। बेखौ मावफुंखांनाय उनाव बाथौ आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि गासै बिबानगिरि आरो सोद्रोमा लोगोसे मोनफ्रोमबो दखरा एबा गामि आफादनिफ्राय थान्दै बरायनाय आरो मुं थिसननाय हाबाफारिया जायो। बेनि उनाव सालबारि जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि थान्दै मेल। बे मेलाव गासै आफादनि गोदानै आफाद दाफुंनाय जायो। आरसिनि आर्किं आफादगिरि माखन स्वर्गियारि बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै मिथिना लानि। दिनैनिफ्राय जोङो जिथु हाबाफारि हिसाबै जोंहा जिखिनि हाबाफारि दंमोन फारसेनिफ्राय जोङो दिनै माबाबाय, हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंना थांजोब्बाय। दा जोंहा दायो 1 बाजिनिफ्राय जोंहा डिस्ट्रिक्टनि माबा दङ, दिल्ली थान्दै मेल, बेयो जागासिनो दङ। दायो जोंनि फैगौ आरो माबाया दिनैनि दिननि जिथु हाबाफारि हिसाबै जोंहा दा बेलासियाव हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय दं। बेयावनो जोंहा बै मोसानाय बादायलायनाय दङ, हारिमुवारि बादायलायनाय बे थागोन। बिदिनो जोंहा आरो मोनाबिलियाव बै जोंहा बाथौ खुलुमनाय दं, थाबावगोन। बेनिफ्राय दिनैनि हाबाफारिया जोबगोन आरो जोंहा फैगौ जिथु गाबोन 5 थारिख बेनि माबाया हाबाफारिया जोंहा फुङावहाय जोंहा दिनै जिहेतु सालबारि जिल्ला डिस्ट्रिक्टआ दाफुंनाय जागोन। बे दाफुंनाय गोदान जिथु आफाद, बे आफादा गाबोनो बेहाय फिरफिला बिरहोगोन, डिस्ट्रिक्टनि जिल्लानि फिरफिलाखौ बिरहोगोन। बेनि उनाव जोंहा गोथैसि बावनाय हाबाफारि दं। बेनि उनावहाय जोंहा 10 रिंगानिफ्राय जोंहा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय थान्दै बिथांमोन नुजाफैगोन। बे थान्दैफोरखौ जोंहा सेन्ट्रेलनि आफादा बेखौ माबागोन। ओमफ्राय हाबाफारिया जोंहा दा बाथौ माबा गायनाय, बाथौ थारनाय आरो बाथौ माबानाय बेखेवनाय बे जाबाय। लोगोसेनो बाथौ खुलुमनाय बे थांखाबाय। थांखांनायनि उनावनो जोंहा गाहाय दरखं बेखेवनाय बेखौ बेखेवदों। ओमफ्राय जोंहा माबा दा जिरायसालि बेखेवनाय बेखौ बेखेवदों। आरो जोंहा बै सायनासालि, जौस्रां आरो थान्दै बादा आरो जामुंसालि आरो हाथाइसालि, बिदि मोनफ्रोमबो जिखिनि बेखेवनांगौ दं बेखिनिया बेखेवजालांजोबदों। जोंहा 12 रिंगानि सिगांनो बे हाबाफारिया जाफुंजोबदों। ओमफ्राय दायो जिथु हाबाफारि सोलिगासिनो दं बेयो जोंहा जिल्ला डेलिगेट जागासिनो दं। बेहाय माखासे डेलिगेटनि सावरायनाया माबेसिम जोबगोन बेखौ दा जों बुंनो हाला, बिथांमोननि बाथ्रा बेयो। दा गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दागोन। आफाद दानायनि उनावहाय गाबोन दहाय आं बुंनाय बायदि प्रग्रामा बिथांमोनाबो सोलिलांखासिगोन। थिग बेखिनियानो आरो दिनैनि प्रग्रामा। आलासि हिसाबै रावबो बेहाय गैया। गाहाय आलासियाथ' जोंहा बै गेवलां मेल खालिसो थागोन। गेवलां मेलाव जोंहा 6 थारिखै 6 मार्च बे खालियासो जोंहा माबा दं, गेवलां मेल दं। दा जोंहा दिनै आलासिनि हिसाबाव जोंहा बेखेवगिरि आलासिफोर माखासे दंमोन। बे बेखेवगिरि आलासिफोरा फैनानै बिथांमोना गाव गावनि खामानिखौ हाबाफारिखौ जाफुंनानै थांबाय। जोंहा गिबियावनो जोंहा माबा दंमोन, गाहाय दरखं बेखेवगिरि बिथां जोंनि बे बियाबनिनो बरपेटा बियाबनिनो MLA आब्दुर रहिम आहमेद बिथाङा माबा मोनसे एंगारहायै जाहोननि थाखाय फैनो हायाखै। अब्लाबो जोंहा बे गाहाय दरखंखौ जोंहा जोंनि बे हालामनिनो हावलि दखरा दुलाराय माबा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आफादगिरि दानि सालबारि जिल्ला लेङाइ आफादगिरि बिथांखौ जों बेखेवहोनायसै। आरो बेनि उनाव जोंहा जामुंसालि बेखेवबाय। जामुंसालिखौ जोंहा जयन्त खेरखातारि बिथाङा बेखेवनाय जादों। आरो जोंहा दिनै आलासि जिरायसालि जोंहा धर्मेश्वर स्वर्गियारि बिथाङा बेखेवदों। आरो रमेश खेरखातारि माबा जिरायसालि
सायनासालि आरो जौस्रांखौ जोंहा जिबन सरगियारि आरो जोंहा थान्दै बादा जोंहा बिरेन मोसाहारि जोंनिनो रिसेपसन कमिटिनि फाइनान्स चेयारमेन बिथाङा बेखेवनाय जादों। दा बिदिनो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिया जोंनि रायजो राजानि माखासे जोंनि माबानि मावथिफोरनि नुजाथिनायाव मोजाङैनो गाजा गोमजायैनो गासै प्रग्रामानो मोजाङै जाफुंलांदों। जोंहा खुनु प्रग्रामनि माबा मोनसे सुरथि थाहैयासै। अकल जोंहा मोनसेल' माबा थाहैदों जे जोंहा माबा मोनसे एरायनो हायि खारननि थाखाय दिनै जायगायाव गैया बिथाङा MLA बेखायनो बिथाङा नुजाथिनो हायासै बेखिनियाल' जोंहा जादों। अब्लाबो गासैबो हाबाफारिया मानसिफोरनि ग्रोम ग्रोम नुजानाय माबाजों जाखालांजोबदों। जोंहा खुनु रिजाल्ट मोनाखै आरो फैगौ दिनावबो बेनिख्रुइ गाबोनो जोंनि माबाया हाबाफारि माखाया खोब मोजाङै सोलिलांगोन। जिहेथु जों सानथामनि हाबाफारि दा दिनै सानसेनि दिनै फार्स्ट प्रग्रामनिफ्राय हमनानै दिनैसिम नै माबा डेलिगेट प्रग्रामसिम मोनफैबाय। दिनै दा डेलिगेट प्रग्राम जोब्बानो हयथ' जोंनि मोनाबिलि थागोन हारिमु मोनाबिलि बेहायनो दिनैनि प्रग्रामा जोबगोन आरो हाबाफारि माखाया। दा बेखिनियानो दिनैनि प्रग्रामा। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।